गायदे जायले मा थांखोब्रा बेलाय आयु लोगो हनै माबा सोरबा सोरथाय आनलाव आनलावनो गायदे सोरखौबा जायलिबो होनलायलांबाय फाग्लासोना सिगांसो बिलाय मा नागिरफैबाय थाखो जानोहाय बिबा सुथाय खाथियाव थुसाय बा माथो सिख्लाफ्रासो साफा साफा फैगासिनो दंलै गायदेखौलाय मानो बावब्रा आंलाय बेसोरखौनो साफा साफा लाइन लानांसिगोनलै बें बेले बेले नो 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 आदायालाय बबेनि जाखो सोरखौथो नागिरदों गायदे जायलि होनलाबायथारदों माथो थु माबा 6टा 7टा आयु नानि मोना आंखौसो बागदावलायदों मामोन ओमफ्राय माखौथो बागदावलायखो माबा नोङो सोरखौ नागिरदों माबा गायदेनो जायलिनो बुंलाबायनाय खोनादों जोङो ने लोगो औ नोंखागौना नङा माथो नङा मोसौ गोमानायखौसो नागिरनो फैदों आङो माबा गायदे नाम जोंनि मोसौआ बेखौसो नागिरनो फैदों दामब्रि ओमफ्राय नानि मोनालाय माहानिथो जाखो मा थांनो जोंलाय बेयाव ओंखायना बेरायज्लानोसो फैदों जोङो नोंहासोबा सोर आयु बै नानि सासेया आंखौ रागा सोंबायदां आं बुंनायखौ रागा जोङाखै आदा बियो बिदिनो रायलायखायो मानोथो रागा जोंनांगौ जाखो सिनाया मायालाय आदानालाय माथो मुं आंनि मुङा माबा लिंसार गावनि नामाखौनो बुंनो इफाबां होनबाय थाबाय नोङो खिनो ओंखारनायथां माथांनो नंखायाबो लिंसार आयु बै सासेया गायदे बायदिथार खेंख्रानो नोंखौनो गोसोथोथारालां साप्पागासिनो हाथाय साराय बारग' होनाय नोंनि बे मोसौ गायदेयाजोंलाय आंखौलाय मा खि मोनजानो रुजुदों नोंलाय जाम्बा मोतला खिबा जानि नोंनि मोसौ होननाया मोसौआनो नोंखाया बे गायदेयालाय सोरबासोखा बियो हाथारला आं बे संसारनि दुखु जारलाखौ ओरैबा आंहा मोसौ गोमाजानायनि दुखु आरो नोंसोरबो खेबज्रां गाबनोसो ओंखारबाय आङो नोगोद खाराहाय बिया गाबफ्राबावबाय हनै माखौबा थुदोहाय गाबनाङा दुखु जानाङा बे बिदिनो रायलायखायो बे गाज्रि मोनाखै दे जोंबो नागिरफागोन दे नोंनि गायदे मोसौखौ दामब्रिखौ हा नाङा खस्थ' खालामबाय हानाङा बेफोरबायदि मोसौआ मेरला गायदे दामब्रि गोमाखो मा जाखो दानो बेलेग दामब्रि फैलायगोन सिस्टारनोलाय मबाइल दंना गैयाब्रा दंबा नाम्बार होलांदोब्रा आं नोंखौ फसायबायलै दा होखाहाय लोगो बिनो नोगोदसो बियो थेफ्राफ्रानो साला नोंनाव बियाखैब्रा आं बै जारौ सासेनावसो बिदों नोंलाय मा नारज्रि बुंबाय थायोलै गायदे बायदि खालि बियो आयौ थैगोनहाय नोंजों सयथिनोबो दासो नोङो गायदेयाखौ मोसौ दामब्रि होनलाबाय थाबाय आरो गायदे बायदि होनबाय थाबाय सोरबासोखा बियो सिख्लासोखा बियो आन्दासावला दा होखाहाय लोगो बिनो नाम्बारखौबो दे ला आदा नाम्बारखौ नांगौबो जायो मानसिखौ बासिनो हाया दे लादो दे 1458687 नोंबो नोगोदसोहाय जाम्बि थगायजालाबाय थाखायो नोङो मा खि मोननायनि मा नांखांनाय बायनायनि नों बे असिना बासिना मानसिनिलाय नाम्बारखौलाय होखांबाय नांगौ जाखो होमबा जों थांसै दे थाथ'दो गोसो जाबा कल खालामबानो जाबाय थांफिनसै जोङो बेरायनोसो फैखादोंमोन थाथ'दो दै औ दे जागोन टाटा बाय बाय घन्टा गायदेखौलाय मानबावलाय आंलाय गोदान साफा सिख्ला मोनखानानैलाय बा टटला बा माबायदि नोङो आयु थु गायदे बायदि मोदाय आयु थु आयु गायदे जायले मा थांखोब्रा बेलाय आयु लोगो हनै माबा सोरबा सोरथाय आनलाव आनलावनो गायदेनो सोरखौबा जायलिबो होनलायलांबाय फाग्लासोना सिगांसो बिलाय मा नागिरफैबाय थाखो जानोहाय बिबा सुथाय
खाथियाव थुसाय बा माथो सिख्लाफ्रासो साफा साफा फैगासिनो दंलै गायदेखौलाय मानो बावब्रा आंलाय बेसोरखौनो साफा साफा लाइन लानांसिगोनलै बें बेले बेले नो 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 आदायालाय बबेनि जाखो सोरखौथो नागिरदों गायदे जायलि होनलाबायथारदों माथो थु माबा 6टा 7टा आयु नानि मोना आंखौसो बागदावलायदों मामोन ओमफ्राय माखौथो बागदावलायखो माबा नोङो सोरखौ नागिरदों माबा गायदेनो जायलिनो बुंलाबायनाय खोनादों जोङो ने लोगो औ नोंखागौना नङा माथो नङा मोसौ गोमानायखौसो नागिरनो फैदों आङो माबा गायदे नाम जोंनि मोसौआ बेखौसो नागिरनो फैदों दामब्रि ओमफ्राय नानि मोनालाय माहानिथो जाखो माहा थांनो जोंलाय बेयाव ओंखायना बेरायज्लानोसो फैदों जोङो नोंहासोबा सोर आयु बै नानि सासेया आंखौ रागा सोंबायदां आं बुंनायखौ रागा जोङाखै आदा बियो बिदिनो रायलायखायो मानोथो रागा जोंनांगौ जाखो सिनाया मायालाय आदानालाय माथो मुं आंनि मुङा माबा लिंसार गावनि नामाखौनो बुंनो इफाबां होनबाय थाबाय नोङो खिनो ओंखारनायथां माथांनो नंखायाबो लिंसार आयु बै सासेया गायदे बायदिथार खेंख्रा खेंख्रानो नोंखौनो गोसोथोथारालां साप्पागासिनो हाथाय साराय बारग' होनाय नोंनि बे मोसौ गायदेयाजोंलाय आंखौलाय मा खि मोनजानो रुजुदों नोंलाय जाम्बा मोतला खिबा जानि नोंनि मोसौ होननाया मोसौआनो नोंखाया बे गायदेयालाय सोरबासोखा बियो हाथारला आं बे संसारनि दुखु जारलाखौ ओरैबा आंहा मोसौ गोमाजानायनि दुखु आरो नोंसोरबो खेबज्रां गाबनोसो ओंखारबाय आङो नोगोद खाराहाय बिया गाबफ्राबावबाय हनै माखौबा थुदोहाय गाबनाङा दुखु जानाङा बे बिदिनो रायलायखायो बे गाज्रि मोनाखै दे जोंबो नागिरफागोन दे नोंनि गायदे मोसौखौ दामब्रिखौ हा नाङा खस्थ' खालामबाय हानाङा बेफोरबायदि मोसौआ मेरला गायदे दामब्रि गोमाखो मा जाखो दानो बेलेग दामब्रि फैलायगोन सिस्टारनोलाय मबाइल दंना गैयाब्रा दंबा नाम्बार होलांदोब्रा आं नोंखौ फसायबायलै दा होखाहाय लोगो बिनो नोगोदसो बियो थेफ्राफ्रानो साला नोंनाव बियाखैब्रा आं बै जारौ सासेनावसो बिदों नोंलाय मा नारज्रि बुंबाय थायोलै गायदे बायदि खालि बियो आयौ थैगोनहाय नोंजों सयथिनोबो दासो नोङो गायदेयाखौ मोसौ दामब्रि नुलाबाय थाबाय आरो गायदे बायदि होनबाय थाबाय सोरबासोखा बियो सिख्लासोखा बियो आन्दासावला दा होखाहाय लोगो बिनो नाम्बारखौबो दे ला आदा नाम्बारखौ नांगौबो जायो मानसिखौ बासिनो हाया दे लादो दे 1 4 5 8 6 7 नोंबो नोगोदसोहाय जाम्बि थगायजालाबाय थाखायो नोङो मा खि मोननायनि मा नांखांनाय बायनायनि नों बे असिना बासिना मानसिनिलाय नाम्बारखौलाय होखांबाय नांगौ जाखो होमबा जों थांसै दे थाथ'दो गोसो जाबा कल खालामबानो जाबाय थांफिनसै जोङो बेरायनोसो फैखादोंमोन थाथ'दो दै औ दे जागोन टाटा बाय बाय घन्टा गायदेखौलाय मानबावलाय आंलाय गोदान साफा सिख्ला मोनखानानैलाय बा टटला बा माबायदि नोङो आयु गायदे बायदि मोदाय आयु आयु आयु